बानं फरबजरा बियाफाव BPF दोलोनि बिजाथि डक्टर रेजाउल करिमा गासैबो हारिनि भटार्सफोरनि गोसोखौ जै खालामनो नाजागासिनो दं। BPF दोलोनि सासेल' गोख्रों मिजिं गोनां बिजाथि। मख'नो गोनांदि BTCनि मोन 15 एसेम्बलि मासिफोरनि गेजेराव फरबजरा बियाफाबो मोनसे बियाब। दा रेजाउल करिमनि थाखाय गुबुन दोलोनि बिजाथिफोरा मानो जिंगा जागासिनो दं। जुदि BPF दोलोआ फरबजरानि माइनरिटि बिजाथि डक्टर रेजाउल करिमखौ टिकेट होयो अब्ला बिथाङा देरहासारगोन होननानै मिजिंथिदों। कमेन्ट खालाम आरो जोंनो मिन्थिहो नोंथाङा बानं फरबजरा बियाफनि MLA महरै सोरखौ लुबैदों। मानोना बाथि फरबजरा बियाफाव सुबुं अनजिमाया खम नाथाय भट होगिरिफोरनि अनजिमाया बांसिन। बेयाव थानाय गासैबो हारिनि सुबुंफोरा माइनरिटि हारिनि दैदेनगिरि नागिरगासिनो दं। बे बेलायाव BPF दोलोआ रेजाउल करिमनो टिकेट होयोब्ला बिथांनि देरहासारनाया रोखा जागोन। मख'नो गोनांदि फरबजरा बियाफनि गासै भट होगिरिफोरनि अनजिमाया सा 1,72,195। बिसोरनि गेजेराव मुस्लिम भटार्सफोरनि अनजिमाया 1,06,781 आरो ट्राइबेल भटार्सफोरनि अनजिमाया जाबाय 65,414। गासै बिथिङाव बियाबनि फिसा फिसा हान्जाफोरनि अनजिमाया मोनसे थिरांथा गोनां बिफाव लागोन। बे बेलायाव BPFनि मिरु आफादगिरि नेहाथारि डक्टर रेजाउल करिमनि मुंखौ जर'खायै सावरायनाय जायो। बे समावनो बिथाङा गामिनि सुबुंफोरनि भटखौ जै खालामनो नाजागासिनो दं।